दा दिनै बे केसा डिसमिस जानायाव आं गोजोना लासि थानो हानाय नङा। बेनिख्रुइ देरसिन गोजोननाय आं जिबनाव मोननाय नङा बायदि आं सानदों। दिनै आंनो दिनै फुङाव ओंखारलांनानै आंनि फंबायखौ लायनो आंजों लोगोसे आंनि बियादै बिरसन बसुमतारी आरो जोंनि आयंनि फिसाला बिरदावला बसुमतारी जों साथामजों जोङो लायनो होननानै थांबाय। दा फैनायाव एसे देरि जादों जेलनिफ्राय ओंखारनायाव। दा रायजो राजाफोरनाव आं गिबियावनो निमाहा बिग्रोबाय। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दि एसेबां लोब लोब ओंखारनानै दिनै आंनि फंबायखौ अजय बसुमतारी एबा बिरखां बसुमतारीखौ बरायनो थाखाय दि एसेबां साखाफारा जानानै दङ, आं नुफैनानै दिनै एखेबारे गोसोआव गोजोननाय आं बुंस' हायै। आरो रायजो राजाफोरखौबो आं एकदम दिनैनि बे मोनानि समाव आङो खुलुमनाय आं जासिहरनाय जाबाय। नोंथांनि मिथिनायाव बिथांनि केसा जोबथारबाय ना माब्लाबा थांबावनांगौ बिथाङा हाजिर जाहैनांगोन नामा? बे केसा जि 4/2018 बार्डिक्ट मोनदोंमोन NIA कर्टआव, 2 फासि अर्डार, 2 लाइफ इमप्रिजनमेन्ट। दा बे केसा कमप्लिटलि डिसमिस जाबाय दिनै गुवाहाटि हाइकर्टआव। बेवहाय खुनु बेलनि खोथा नङा, बियो एक्विटेड, बे केसा एक्विटेड जाबाय गुवाहाटि हाइकर्टआव। बिथांनि केसा जोबथारबाय, बे केसा 4नि केसा जोब्बाय। प्रिजनार फेमिलि बे कमिटिनि आफादगिरि, जेनेरेल सेक्रेटारि आरो आं केसियार जों साथामजों अहरह जोङो बे केसनि एगेन्स्टआव जों गोबाव समनिफ्राय नांबोबाय थादोंमोन। दा नांबोदोंब्लाबो माखासे खामानिया जोंना गेप जाबोबाय थादों। दा बेवहाय खामानि मावनो थाखाय जेब्ला जोंनि आथिखालनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गाव गोदान सरकार दानाय लोगो लोगो साननै सानथाम उनावनो जों सारखौ जोंहा फोथायनाय लानानै जों लोगो हमहैदों। आरो लोगो हमनाय लोगो लोगो चिफ सारा जोंखौ, हाग्रामा महिलारि सारा जोंखौ खोथा होदों जे बे केसखौ आं नङाबा रावबो फोजोबनो हाया, बा आंसो बे केसनि एगेन्स्टआव बा जेसेबां हेल्प खालामनांगौ आं खालामगोन, नोंसोर थिग था, नोंसोर खामानियाव सिगांबाय था, जेब्लानो नांगौ जायो आंनाव फै, आं बे नांगौ बायदियै आं मदद होगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा नैबे मास मोननै मोनथामनि गेजेरावनो जेरै खोथा होदों एरैहाय जोंना हाग्रामा महिलारि सारा गोबां बिथिङै जोंखौ मदद खालामदों। दा बेवहाय बिथांनि मददजोंनो जोंबो एडभकेटफोरजों जों अहरह जों नांफाबाय थानानै दिनै जों बे गिदिर मोनसे हाइनेस्ट क्राइम बेखौ जों दिनै डिसमिस खालामनो हाबाय। कमप्लिटलि बे केसा जोब्बाय। थांनाय डिसेम्बरनि 30 थारिखआव बेनि जाजमेन्टआ ओंखारबाय।